सोमखोर समायना दुब्लि बारि गय खान्थाल थाइजौ सारि सारि बेसेदि समायसारदों बेसेदि रमायसारदों। रायजो राजा नोंथांमोन, आं सामलावथि मैगंसो खानो फैदोंलै। बारियाव हाग्रा बंग्रा सामलावथि बिराद मोनो, बेखौनो नाजों जानो होननानै सामलावथि मैगंखौ खाफैदों आङो। रायजो राजा नोंथांमोना सामलावथि मैगंखौथ' मिथिखायो, हाग्रा बंग्रायाव मोनो, बारिफ्राव जोबोद गोथाव, नाजों बेदरजोंबो जाजायो, खारै ओंख्रि जाजायो, रुनानैबो जाजायो। नोंथांमोननि जायगाफ्रावबो थानो हागौ, नोंथांमोना मैगंखौ सिनायदोंना सिनायाखै? नै बेयो नायदोनि सामलावथि। जोबोद हाग्रा बंग्रा जाजोब्बाय जायगाया, नाथाय लुवार मासेबो बायाखै दै। गोबां लुवार दंबो होनना खोनादों, नाथाय लुवार मासे बाथ'वाखै बर्थमान दायो। माबाना रायजो राजा नोंथांमोन, बे हाग्रा बंग्रा हिनजाव मानसिफोरखौ बारा मैगं खानो थिनहरजाया, बेखायनो आंनो फैनानै खाबाय आरो रायजोफोर। ओरैनो मैगं थाइगंखौथ' हिनजाव मानसिफ्रासो बांसिन खायोमोन आरो, नाथाय मा होननो, बेबायदि हाग्रा बंग्रायाव बोरै बिसोर फैनानै खाफैनो? हाग्रा बंग्रा फैनो गियोबो, आरो मोजांबो नङा बिदि हिनजाव मानसिफ्रा हाग्रा बंग्रा फैनायाबो, नङा जानो रायजो राजा नोंथांमोन? दायो समा बेलासिनि सान्दुं गोसालै रायजोफोर, एकदम सान्दुं, नाथाय सायहा एसे एला मोनदों। बेलासिनि 2 बाजिसो जागोन नामा। स्रां स्रांनो सायहाबो दङ एसे, नाथाय सान्दुंआ गोसाथार, गरम मोनदों, गुदुं आरो बोथोरा। अब्लाबो खागासिनो दं आङो। दिंखिया मैगंबो मोजां मोजां नुबाय दै आङो, दिंखिया मैगंखौबो खानो नांसिगोन बायदि मोनबाय आं। माने एक गुलि दुइ सिखार ना मा होनो बिदिखौ, सामलावथि खानाय बादिनो दिंखियाखौबो मोजां मोजां नुगारबाय माथो। खानांगोन, मोनसेखौल' खाबाथ' जानाय नङा, दिंखियाखौ खानि र', मोजां मोजां दिंखिया मैगं दंथारो। मा जाबाय रायजो राजा नोंथांमोन, बेयाव बारि, गयनि बारिबो हाग्रा साग्रा दुफबजोबदों। जोंहा आदैनि बारि होनजायो, हाग्रा दानगासिनो दं आदैयाबो, एसे ओइ फारसेथिं हाग्रा दानगासिनो दं। ओमफ्राय मा जाहैबाय, दा गय बिफाङा हाग्रा दुफबनानै जोबोद गाज्रि अबस्था जानानै दङ। दा बेखौ हाग्रा बंग्रा दानस्रांगासिनो दं आरो आदै जायो। हाग्रा बंग्रा जानायखाय, हाग्रा दानस्रांनायखाय बे सामलावथि मैगंफ्रा ओरैनो नस्थ' जागोन होननानै मैगंखौ खाना लांनो थाखाय लेंहरनायलाय आं खानो फैनाय जादों बेयाव। रायजो राजा नोंथांमोन, बारिया गुवारथार, गयनि फुलि बागान दङ बेयाव, गय गायनानै दोननाय, हाग्रा दुफबजोबदों, दानस्रांस्लाबनो हायाखै, गयफ्रा हाग्रा दुफबजोबनानै दङ। मैगंबो खागासिनो दं नै, सामलावथि एकदम बेसे खानो।
आं हले खाबायनोलै बुरजायैनो एकदम केरि बेग प्लास्टिकनि केरि बेग बुंजासे खाबाय आं थुम थुमनो एकदम जाहैथारनांगौ ना जाहैथारनांगौ एकदम खाखाबाय आं बुरजायैनो नांगौबा रानलाना बायना हैगोन आं सोरनोबा सोरनोबा थांनाय बाजैनो जायखौ लोगो मोनो बेनावनो रानना होलांगोन आं खाखाबाय आं बुरजायैनो माबाना रायजो राजा नोंथांमोन आंना बे हारसिं मैगं खानाया मिनिथावथाव जाखो ना लाजिथावथाव जाखोसो मोनलाय लांबाय आं मानसिफोर लिंबोनानै फैनोबो माने सस्ताबा बस्थायाव सोनाय बायदि गाफाय गासि खालामनानै मैगं खागोन ना बेखौबो साननानै आं रावखौबो लिङाखिसै ओंखायनो गाव हारसिंनो फैनानै खादों आरो बारि मालिकआबोथ' दुखु मोनगोन ना ज' जाजाय फैनानै गाग्लेम गासि जुदि मैगं खानांगौब्ला बारिनि मालिकआबो गाज्रि मोनगोन गतिके बारि मालिकआ हारसिंखौल' लिंहरनायखाय फैदों आं हारसिंनो नङाबा रायजो राजा नोंथांमोन मालायनि बारियाव बेबायदि हाबनानै मैगं खानाय आंनाव नेम गैया बे आं मालायनि बारियाव बिदि सोङा हसिया खानायखौ मोजां मोना आंबो पलिटिनाथ' बुंखाबायानो नै पलिटिना फुरा बुंबाय आरो बुंबाय पलिटिना समावबो एसे खाबावगोन आं एसे खाबावगोन मोनसे खोथा रायजो राजा नोंथांमोन खायसे मानसिफोर दङ सोरनिबा बारियाव मैगं दं होननानै मोनथिब्लानो ना मा बिगोमा मा मालिक जेबो मिथिया हाबनानै खानानै खथम खालामागौमानि गारा आरो बेबायदि मानसिबो दङ नुबोदों आरो जोङो बेखायनो बेफोर स्वभाबफ्रा मोजां नङा बिगोमाफ्रा खानानै लांनो थिनोब्ला लांजायो नाथाय बिगोमा गैयैयाव सोर हाबनानै बायदिसिना मुवा बुस्थु बुथुमना लांनाया बेफोर गोरोन्थि जायो आरो मालायनि बारियाव बे हले मोजां आखु नङा बायदि आं सानो दा जियानो जा खायसे दं होननानै बुंदों आं राव सोरखौबाथ' थांखिना बुङाखै आं थायो बेबायदि रायजो राजा नोंथांमोन सोरनि बारि होनना बुङोब्ला आं ओरैनो एसे देखायहरनोसै हनै आदैया हाग्रा दाननानै दसे जिरायदों
नै बेनो रायजोफोर सामलावथिया नै बेबायदि जायो आरो सामलावथिया नै खाबाय आं। मा जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन, गोथां मैगं थाइगं जायोब्ला मा बेनिफिट दङ बेखौ आं एसे बुंनो सानबाय। गोथां मैगं थाइगं जानो हायोब्ला ब्लाड प्रेसारा खमायो होनो बिदि बुङो मानसिफ्रा। आरो गोथां मैगं थाइगङाव मा थायोनो बेक्टेरियानिफ्राय जानाय बेरामखौ होबथानो हायो, भाइरासनिफ्राय जानाय बेरामखौ होबथानो हायो, आरो बिदिनो खिग्रा जानायखौबो खमायनो होनो हायो, डायरिया जानायखौ होबथानो हायोनो, प्रट'ज'वानिफ्राय जानाय बेरामखौ होबथानो हायो। आरो आयुर्वेदिकनि बादिब्ला गाराय फाहामनाय गुनफोरबो दङ होनदों गोथां मैगं थाइगंफोराव, आरो डायबेटिस जानायखौबो होबथानो हायो होनना बुंदों बेबायदि गोथां मैगं थाइगंफोर बाहायोब्ला। बेखायनो दिनै गोथां मैगं थाइगंजों लोगोसे जोंनि देहानि नांनाय जाग्रा मुवाफोरखौ जोङो थिग मथै बासिनानै जानो हायोब्ला जोंहा देहानि थाखाय मोजां। दिनै बेखिनिखौनो आं भिडिअ'खौ नोंथांमोननिसिम लाबोनाय जाबाय। आङो मैगंखौबो नै खाखांनो लाबाय। भिडिअ'खौ आं दिनै एसेयावनो दोनथ'नो सानबाय। गोजोन्थों रायजो राजा नोंथांमोन।